So guys, गोबां दुखु मोनो माने आं बेखौनो बुंनो सानो दि जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्टआव जितुनिखि जालांनाय जाथाय निया दाख्लैनिफ्रायनो गोबां नुबोबाय थादों आरोना भिडिअनि गेजेरजों आं थांनो मोनाखै बेनि थाखाय आंहा जोबोद दुखुबो मोनो स' बेखौनो फोरमायनो नागिरदों दि जाहाथे बेयाव थानाय गासैबो आदा बाजै मादै आदै गासैनिसिमबो जाहाथे बिथांमोना माने गोख्रों माने माबा थायो आरोना माने सांग्रां जानानै थायो देहाफोरखौ लोरबां खालामनानै हगारना होबा जाहाथे बिसोरनिया जाया आरोना स' बेयावनो माने जास्ट बुंनो फायदो आरोना जास्ट ससेसो आङो स' गोबां दुखु मोनदों आङो बे जाथायखौ खोनानानै जोंनि माने आं गुबुन हारियावसो बेबायदिफोरखौ नुबोबाय थादोंमोन आरोना दा जोंनि बर' हारियावनो जाबाय बेफोरबायदि जाथायफोरा मा बुंनो ओरैबायदि दुखु नांदों ओमफ्राय मा बुंगोन बुङा आंहा जादोंबो गोसोआव जोंना एनिथिं एमजेमोनाबो थांदों गोबां मोजां मोजां भिडिअ बानायदो बिथांमोनखौ मायबा मायबि एसे माने जिखिनि हायो बेखिनिया माने होना फायदो आरोना बेयाव ओरैबायदि गाहाम नांदों स' एनिथिं एमजेनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय थ' लोगोफोर माने नोंथांमोना बे भिडिअखौ नोंथांमोना नुबाय स' आंनि चेनेलाव बाहायसो माने क्लिप खिथिगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गोबां दुखु मोनदों खिन्थु आङो गोबां दुखु मोनदों सोलिनो थाखाय जोंनो नांगौ बांसिन जोंनो नांगौ गोहोनि मोन्थाय जोंनो नांगौ हारिनि जोंनो नांगौ नखरनि मोन्थाय जोंनो नांगौ सोलोंथाइ जोंनो नांगौ सोलोंथाइ Nongto Khalbari